मुस्लिम बांग्लादेशी लोग हैं उनको निकलना चाहिए। बोडो एक जनजाति नहीं है, बोडो एक टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है। बीजी प्रोडक्शननि बेनाराव अनामिका बसुमतारी आरो निसान बाल गविन मोननि नाजानायाव दिहुनजानाय बर'नि डकुमेन्टारि सावथुन दा बड' सावथुननि गिबि सिरिजखौ 23 अक्ट'बर समबारखालि बेलासे 4 रिंगायाव बेखेवनाय जायो। थांनाय 2013 मायथाइनिफ्राय 10 बोसोर नायबिजिरसंनायनि गेजेरजों दिहुनजानाय बे डकुमेन्टारि सावथुनखौ सानसेनि गेजेरावनो गोबां सुबुंनि अनसायनायखौ नुनो मोन्दों। मख'जाथावदि थांनाय 23 खालार समबारखालि बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों अनामिका बसुमतारी आरो निसान बाल गविना खौरांगिरि मेलनि गेजेरजों 10 बोसोर गोलाव सम नांथाब नाजानानै दिहुननाय जेंना आरो रोंगौथि मोननायनि सोमोन्दै ओरैबायदि फोरमायो। आप तो कोकराझार में दंगे हो रहे थे, तो उस वक्त क्या हुआ कि हमारे उधर न्यूज़पेपर में झारखंड में एक ये छपा था, आर्टिकल छपा था कि जितने भी यहाँ पे मुस्लिम बांग्लादेशी लोग हैं उनको निकलना चाहिए यहाँ से। तो मैंने कहा ये कौन आदमी है जो कि इस टाइप का स्टेटमेंट देने का साहस करने वाला आज के डेट में है। तो उसमें एक नाम था हग्रमा मोहिलड़ी। मैंने जानता हूँ हग्रमा मोहिलड़ी कौन थे। सर्च करना जब शुरू किया तो अनामिका मिली, इन्होंने आर्टिकल लिखा था। तो उसके बाद से मुझे इंटरेस्ट हुआ कि इस आदमी के ऊपर मुझे फिल्म बनाने का है। उस वक्त मैं मुंबई में रहा करता था, तो उस आदमी को हग्रमा मोहिलड़ी को ढूंढने के चक्कर में ये मिली। इन्होंने कहा कि हग्रमा मोहिलड़ी तो मिल नहीं सकते आप भाई, मतलब वो तो दूसरा टाइप का चीज़ है, वहाँ तो आप पहुँच ही नहीं सकते हैं। एनीवे फिर हम लोग का बात ख़त्म हो गया। फिर इन्होंने कहा कि एक डॉक्यूमेंट्री बनाना है, आप आइए यहाँ पे। तो इन्होंने बोला कि आइए, तो आ गया। आने के क्रम में ही वहाँ से जब निकला था तो अपने दोस्तों को इनका नंबर दे के गया था, कुछ होता है तो इसको पकड़ने का, ठीक है। तो यहाँ आया तो फिर इंटरेस्ट इसलिए जागा इसमें क्योंकि हम लोग को एक परसेप्शन था कि बोडो एक जनजाति नहीं है, बोडो एक टेररिस्ट ऑर्गेनाइजेशन है, बोडो एक मिलिटेंट ऑर्गेनाइजेशन है। तो ये परसेप्शन अभी भी लोगों के मन में है। तो उस परसेप्शन को मिटाने के लिए, उस कॉन्सेप्ट को मिटाने के लिए हम लोगों ने सोचा कुछ ऐसा किया जाए ताकि लोगों को इसके बारे में लोगों को जानकारी हो कि बोडो इज़ अ कम्युनिटी, एक कलरफुल कम्युनिटी है, लविंग कम्युनिटी है, बहुत केयरिंग कम्युनिटी है। और लोगों को इसके वास्टनेस के, इसके वाइब्रेंस को बताना बहुत ज़रूरी था। इसीलिए मुझे इसमें इंटरेस्ट आना शुरू हुआ। फिर हम लोगों ने रिसर्च करना शुरू किया, फिल्म बनाना शुरू किया। बहुत से लोग मिले जिन्होंने हमें बहुत मदद किया कि आप इस तरह से बनाइए, इस तरह से बनाइए। उसमें से अभी हमारे साथ नहीं है विनय बसुमतारी सर, उनका तबीयत ख़राब है। हग्रमा मोहिलड़ी सर का भी बहुत इसमें योगदान रहा। बाद में उनसे भी मिला हम लोग, खम्फा बोरगड़ी सर से भी मिला, उनका भी बहुत बड़ा योगदान है। प्रमोद बोरो सर का भी बहुत योगदान इसमें है। जितने भी लीडर्स, जितने भी ऑर्गेनाइजेशन, साहित्य सभा हो, PTCA हो, आपसू हो, आपको BLT हो, NDFB हो, सबका इसमें बहुत अच्छा योगदान रहा। तो इनका जो प्यार और केयर देख करके लगा कि नहीं, ये चीज़ तो लोगों को तक पहुंचना चाहिए। और जो इन लोग का सोच था कि अलग राज्य क्यों अलग राज्य चाहिए, तो वो भी लोगों तक पहुंचना चाहिए। पॉलिटिकली क्या क्या इन लोग को परेशानी पहले हो रहा था, अभी हो रहा है, इवन कि आज के डेट में क्या परेशानी हो रहा है। 6 शेड्यूल को लेकर के भी इसमें बहुत मतलब विस्तृत चर्चा हुआ है कि BTC हो, BTR हो, BAC हो, सब कुछ इसमें मिलेगा आपको। जो चाहिए सब मिल जाएगा। जो बोडो का इतिहास है वो आपको यहाँ तक मिलेगा। BTR रिकॉर्ड के पोस्ट BTR रिकॉर्ड तक मिल जाएगा आपको। जोङो सारा बुहुमावहाय जोंनि बर' हारिनि राव, हारिमु, धोरोम, आसार खान्थिफोरखौ जोङो बुहुमाव फोसावनो थाखाय जों दैथायहरनाय जाबाय। बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट। जों 10 बोसोर लानानै दिनैनिफ्राय जोङो 10 बोसोरनि सिगां 2013आव जोङो जागायजेननाय दा बर' फाइट फर आइडेन्टिटि डकुमेन्टारिखौ दिनै जोङो 10 बोसोर दिनै नि गेजेरावहाय जोङो रिलिज खालामनो हानाया बे एक्चुअलि स्पेशली दा बर' टीमनि थाखाय मोनसे चेलेन्जमोन। जोङो खोमसियाव थाबायनाय बायदिमोन। जोङो रांखावरि गैयामोन जोंहा। बयनिख्रुइबो गिदिर खोथाया जाहैबाय जोङो आसलते जोंहा नलेजआनो गैयामोन। जों बिजाब फरायामोन, जों मोनथियामोन। बर'खौ जों साज्रां मोनसे एज इउजुअल सिनेमेटिक रूप होनानै जों मोनसे स्क्रिन सानदोंमोन, जि स्क्रिना माब्लाबाबो बर'नि अथेन्टिक डकुमेन्टारि बा डाटा जायामोन।
नाथायबा जोङो गोबां फरायनानै गोबां जोङो मानसिफोरखौ लोगो मोननानै बर' हारिनि गेदेमाफोरा जोंखौ बयबो अर्गानाइजेसननि गिदिर गोलाव मानसिफोरा गियानि गुनि मानसिफोरा जायखौ जोङो सिबियो बिथांमोन बायदि मानसिफोरा जोंखौ गोबां समावनो जोंखौ मदद होबाय। माब्लाबा जोङो हरनि 11टा 12टा माब्लाबा जोङो हरनि 1टा 2टायावबो जोङो बर'नि बुद्धिजिबिफोरखौ जायफोरखौ जोङो इन्टेलेक्चुवेल होननानै बुङो बिथांमोनखौबो जोङो हरावनो मालाबा फन खालामनानै सोंहरो। बिथांमोना रावबो जेबो गाज्रि सानालासिनो माब्लाबाबो गाज्रि बिहेभियार्स खालामालासिनो जोंखौ बिथांमोना हरब्लाबो जोंखौ रिप्लाइ हरबाय। जोंनि नांथाना थानाय साबजेक्टखौ नांथाना थानाय जोंनि पइन्टखौ बिथांमोना पइन्ट आउट खालामनानै बिथांमोना जोंनो बुजायना होबाय। माहा मोनगोन बेखौबो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामबाय। बिनि थाखाय दिनै जोङो बे गोथार सानाव बिथांमोननो जोंहा होफिननो जेबो गैया। नाथाय जोंनि दा बर' टीमनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखरल'सो होनो हागोन। नाथाय बिथांमोना अरायबो जोंनि सिबिजाथाव आरो मानिजाथाव जानानै थाबाय थासिगोन। दा बर' टीमा मोनसे हिस्ट्रि डकुमेन्ट्रिखौ मावनाया बे गोरलै खोथा नङामोन। जोंनि मिडिल क्लास फेमिलिनि थाखायथ' आरोबो नङामोन। निशान बालगोविंद जायखौ जोङो मुं लायाबा थानो हाया, बिथाङा गुबुन हारिनि गुबुन धोरोमारि मानसि जोंनि सोमोन्दै जेबो मिन्थियै सासे व्यक्ति। बिथाङा जोंनि बर'नि सायावहाय 10 बोसोर जिउखौ एक्सपेन्ड खालामनायाबो गोरलै खोथा नङा। आं गोबां दिनै आं बुंखांनो गोसो जाया, नाथाय आंजों सिगाङावहा गोबां जोंनि आसामनिनो जोंनि बर' मानसिफोरबो दङमोन। नाथाय बिथांमोना गोबां कारनावहाय माने सारभाइभ खालामनो हायाखिसै। बे खोथाखौ आं साना जे आंनि माबा मोनसे गाज्रि बिहेभियार्सआव बिथांमोना गोजान जादों बा रांखावरिनि आंनिफ्राय मोननाय माबा मोनसे दुखु नांथाव जाथायाव बिथांमोना गोजान जादों होनना आं सानाखै। नाथाय आं मोनसे खोथाखौ अनुभब खालामो जे रांखावरिनि अभाबाव बयबो गाव गावनि मोनसे प्रफेसननि थाखाय खारनो गोनां जानायाव जोंनि बर' मानसिफोरा बा आंजों थानाय टीमनि मानसिफोरा सारभाइभ खालामनो हायाखिसै। बेबायदि समाव निशान बालगोविंदआ गुबुन धोरोमनि गुबुन हारिनि गुबुन जायगानि जोंनि राव हारिमु बुजि मोनि मानसि सासेया बर'नि बे डकुमेन्ट्रिनि सायाव बेबायदि आसामाव थाफैनाया माने बे सोमोनांथाव खोथा। जायनि थाखाय दिनै बिथांखौ आं दा बर' टीमनिलाय मा होनना बुंनो, आङो बर' हारिनि जानानैनो आंनि पार्सनेलिबो आं बिथांखौ बहुद साबायखर होदों। बे डकुमेन्ट्रियाखौ जोङो बानायनो थांनायाव जोंहा जागायजेननायनिफ्राय अबिनाश नार्जारी आरो जर्ज ब्रह्म बिथां आरो आलफ्रेड बसुमतारी बिथांमोन बायदि रिजार्भ गयारी आरो जयन्ती बसुमतारी। एक्चुअलि बर' हारिनि सिगाङाव आङो नोंथांमोनखौ आङो एज ए मिडिया पार्सन आं नोंथांमोननो दिनै खोथा बुङाखै। आंहाबो दिनै नोंथांमोननि खाथियाव बे दिनैनि बे गोथार सानाव बै इन्टारभिउआर्सफोर बायदिनो जादों जाय इन्टारभिउआर्सआ खाथियावहाय सासे रिपर्टारा इन्टारभिउ लादों। बे खोथाखौ बिथांमोना सानाखैमोन। बिथांमोना गावनि जिउखौ बुंलांनायावनो बावगारलाङोमोन बिथांमोना जे बिथांनि फ्रन्टआव केमेरा दङ, बिथांनि फ्रन्टआव माइक्र'फन दङ, बिथांनि फ्रन्टआव बे बिखायाव एथेबनानै लेपेल माइक दङ। बेखौ बिथांमोना जेरै बावगारलाङोमोन, आंबो दिनै नोंथांमोननि खाथियाव आइ एम भेरि इमोसन एक्चुअलि टुडे ना। माने आं बावगारलांदों जे नोंथांमोना मिडिया पार्सन नोंथांमोननि फेसखौ नुनानैनो माने गावनि आंगोनि दिनै बर' हारिनि थाखाय आं जि मावबाय माने जा आंनि आखाइजों जालांबाय बेखौ माने आङो गोरलै खोथा होननानै आं सानाखै, अन्तत' आं बायदि मानसिनि थाखाय। आरो गोबां बर' हारिनि मानसिफोरा जायफोरा जोंखौ अनबाय, जायफोरा जोंखौ आदर खालामबाय, बिसास खालामबाय आं बायदि मानसिखौ एक्चुअलि आं बिथांमोननि बिसासखौ आं लाखिनो बेसेबांखिनि हादों आं मोनथिया, नाथाय आङो जेसेबां हागौ आङो सेस्था खालामबाय। गतिके दिनैनि बे समावहाय आं गावनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आं एक्चुअलि मोनसे टारगेट दंमोन आंहा जे आं जुदि दिनैनि दिनाव आङो दा बर'खौ रिलिज होनो हाया
आंनि आखाइजों माबा मोनसे जाया आं मालाबाबो जिबनाव आंनि जोनोम सानखौ खुंला आं बुंलानो एक्चुअलि आङो ससियेल मिडियानिफ्राय आं जेरावनिफ्रायबो आङो आंनि बे 23 अक्ट'बरखौ आङो डिलिट खालामनानै 000 लिरना दोनगोन आंनि बे साननायमोन दे माने एक्चुअलि बे नङा जे आंनि बे बहुत प्रिसियास जाथों बे नङा किन्तु आंनि लाइफआ बर' हारिनि थाखाय माबा मोनसे खामानियाव फैथों बे आंनि टारगेटमोन एन्ड आं टारगेटखौ फुलफिल खालामबाय बे आंनि थाखाय माने आं गाव सेटिसफाइ मोनबाय नाथाय जाबायदि गोसोजों जों दा बर'खौ सिनेमेटिक रुप होनो होननानै सानदोंमोन बे रुपखौ जोङो होस'नो हायासै बे अरायसम दुखु थाबाय रिउ रिउआ रिउ सिफुं दामनाय